समनि आंखाल, नोंथांमोनजों सावरायनो समखौनो मोना, भिडिअ लाबोनोबो सम मोना। थेवब्लाबो नोंथांमोनजों आं दिनै जोबोर बेस्थ'नि गेजेराव फंनैसो सावरायनो फैबाय। आङो मोनसेखौ नुबाय थादों, बे जाहैबाय मा बदन बरफुकन। स' बदन बरफुकना मा? बदन बरफुकना आहमनि लवार आसामनि सासे सान्थ्रि गाहायमोन नामा बेबायदि, नोंथांमोना वेबसाइटआव नायबा नुगोन। बिथाङा मा खालामदोंमोन? मानफोरखौ लानानै फैदोंमोन, मानफोरखौ आसामाव लानानै फैदोंमोन आरो गावसोरनि आहम जातिखौनो डेस्ट्रय खालामनो नाजादोंमोन बदन बरफुकन। बे बदन बरफुकनजोंनो रुजुबाय हाग्रामा महिलारि सारखौ दिपेन बर' बिथाङा बुंदों। निस्सय आङो मिडिया क्लिप्सखौ नुवाखै, नाथाय गुबुन गुबुन चेनेलाव बुंबाय थानाय आं बेबायदि नुदों। स' दिनै बेबायदि बुंनांगौ थासारिया मानो फैखो? दिनै जों गाव गावनि गेजेरावनो बेबायदि बाथ्राखौ बुंनांगौ थासारिया फैबाय। मोनसे समाव जुदि जोंनि माहारिया थुख्रा थुख्रा जुदि गावबोआमोनबा, जेरै डिमासा कसारिनो, जेरै राभा कसारिनो, जेरै थेङाल कसारिनो, सनाल कसारिनो, गार' कसारिनो, गार' कसारि नंगौना नङा, I don't न'। जेरै डिमासा कसारि बेखौथ' मिथिगौ। कक बरक नोंथांमोना खोनादों, कक बरक। मेसनो, मेसआथ' बर'आनो, बर'फोरखौ मेस होनना बुङो। वेस्ट बेंगल, नागालेण्ड, नेपाल बेफोराव मेस होनना बुङो बर'फोरखौनो, बिसोरथ' बर'आनो। स' बेबादि माखासे बर'नि जि दालाय दासा एसे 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 गावनानै एसे एसे डिफारेन्ट डिफारेन्ट जाबाय, बैफोरबो जुदि ज' थानायमोनबा दिनै जों बहुद पावारफुल जागौमोन। दिनै डिमासाफोरा गावसोरखौ बर' होननानै बुङा, बर'फोरा डिमासाखौ बोजबनानै लानो हाया। दिनै त्रिपुरानि कक बर'फोरा तिप्रासा होनना बुङो ना कक बर'क, बांलादेशनि कक बर'क, नेपालनि मेस, वेस्ट बेंगलनि मेस, बबेखानि मेस आरो बर' एखेयानो, बेयाव सेम बेखौ बुंनांगोन। बाखि थेङाल कसारि, सनाल कसारि, हरनिया कसारिबो दं ना हरनिया, बबेखानि हरनिया कसारिनिया एसे बेले बेजे सोलिबाय थादों। स' बेबादि जोंनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो बायस्रा बायस्रि, गोरोबनाय गैयि, खौसेथि गैयि थासारिखौ जों नुबोदों। आथिखालाव जों मा नुदों? दिनै एसटि बेपारि ना, एसटि बेपारि बुजिदों आथिखालाव। स' बै एसटि बेपारिफोरा मा माने पलिटिकेल लाभालाबनि थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो थादों आरो जे माब्लाबाबो एसटि होना होआ सरकारा। बिदिब्ला माब्लाबो एसटि होआबा मा बिदिब्ला सयथा जनगस्थिखौ ब्लेकमेल खालामदों नामा बिजेपि आरो जोंनि बे जा काउन्सिलनि सरकारा? बे बाथ्राया नोंगो, पलिटिकेल लाभालाबनि थाखाय बे खामानिखौ मावदों, बे बाथ्राया नोंगो। नाथाय पलिटिकेल लाभालाबनि थाखाय मावदोंबाबो मा बेहाय जोंनि बर' हारिनि जोबस्रांनाया फैयाना, बे बाथ्राया साननो गोनां जादों। दिनै बे जाहोननि थाखायनो बदन बरफुकनजों रुजुनो गोनां जादों हाग्रामा महिलारि सारखौ। बे बाथ्राखौ गोबाङानो दुखु मोननो हागौ, नाथाय बेबायदि बुंनो गोनां थासारिया दिनै बर'फोरनि गेजेराव सफैबाय। बर'फोरनि गेजेराव बेबायदि थासारि सफैनाया बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जों गावनि लिडारखौ सासे जोलैनि हांगारजों रुजुनो गोनां जादों। बदन बरफुकना आहम फोलेरनि थाखाय जोलैनि हांगारमोन बा आसामनि थाखायनो जोलैनि हांगारमोन बिथाङा, बेबायदि बुंनांगोन। बबेखानि आहमफोराबो आसामखौ गाग्लोबनोसो फैदोंमोन। शावलुं सुकाफा बयबो मिथिगौ ना, स' गाग्लोबनोसो फैदोंमोन आरो बिसोर गाग्लोबनो फैनानैनो जोंनि गासैबो सोदोमस्रिखौ डेस्ट्रयबो खालामदोंमोन आरो जोंनि हिस्ट्रिया कमप्लिटलि डेस्ट्रय। बेखौ मिथिगोन नोंथांमोना जायफ्रा हिस्ट्रि फरायो। आं हिस्ट्रिनि बांद्राय बाथ्रा बुंनो गोसो जाया, मानोना हिस्ट्रिया माखासे कनफिउजनजों बुंफबनाय बिथिं। दा जेरै जुदि जों सानोबा सरायघाटनि दावहा होनबा लासित बरफुकनखौ जों फिसानिफ्रायनो फरायना मोनबोदों। लासित बरफुकननि सान्थ्रि हानजायाव अनलि आहमफोरल' दङमोन ना गुबुन गैयामोन ना? बेफोरबो माने बहुद डिबेटनि बिसय। मा बैहाय जों बायदि बर'फोर गैयामोन ना, बा बर'नि गुबुन दालाय दासा राजाफोरनि सान्थ्रि गैयामोन ना, सापर्ट गैयामोन ना मुगलफोरखौ फेजेननो थाखाय? स' कुइसना बहुद। जारिमिनाव दाबो ओरैबायदि माखासे रिसार्च खालामनो गोनां बिसय दङ, बैफोरखौ रिसार्च खालामनानै खालामनानै गोबाङानो पिएइचडिबो खालामलांबाय, नाथाय मासे बाथ्राखौ दाबो बोखांजोबनो हायाखै। स' बहुद बाथ्रा हाबसोनानै थायो सिं सिं, बेखौ जों मिथिया। आरो बेबायदिनो नोंथांमोना नुदों बर'नियाव आरोबाव मोनसे बिराद गिदिर नेगेटिभिटि दङ। बे नेगेटिभिटिया जाहैबाय मा, आफादानो जोनोम जाबाय थायो, बर' आफादानो जोनोम जाबाय थायो आरो आफादानो गोमालांबाय थायो। जेरै नोंथाङा बनसुखौ नुदोंमोन, दिनै बनसुखौथ' आं डाउट जाना दं, सोरनिया कारेक्ट, बनजित मन्जलनिया कारेक्ट ना ब्रिटेन ना ग्रेट ब्रिटेन, ब्रिटेन इस्लारि ना सानसुमा बसुमतारी नामा गोदान आफादगिरि नेहाथारिया, बिथांमोननिया कारेक्ट ना सोरनिया कारेक्ट हमनानै मोना। स' बर' आफाद जोनोम जानायनि जेबो लेक गैया। आफाद जोनोम जानायाव आंहा दुखु मोननो हामा मोननाय गैया, नाथाय आफादा जोनोम जायो साननैयावनो आरो डेस्ट्रय जाफिनो, बायलाङो, गावस्रायो, गायसनगिबि आफादगिरिखौनो एक्सपेल खालामो। माने सानथावै सानथावै जाथायफोरा बर'फोरनि गेजेराव जायो आरो। स' बेबायदि माने बेले बेजे बहुद टाइपनि जाथाया गोदो गोदायबो जाबोदों। नङाबा सानना नाय नोंथांमोना, जोबोर फिसा दखरसे नर्थ इस्टआव मेस कसारि, बर' कसारि, थेङाल कसारि, सन'वाल कसारि, लालुं, गार', राभा, बेफोर गासैबो मोनसे दालाय दासा, डिमासा, ओरैहाय ककबरक, जोबोर बाङाय जायगायावनो एसेबां माने डिफारेन्ट डिफारेन्ट भेरियेन्ट्स, बर'निनो भेरियेन्ट्स। नोंथांमोनाथ' मिथिगौ ककबरकनि भाषा आरो बर'नि भाषा बहुद गोरोबनाय दङ। डिमासानि भाषा आरो बर'नि भाषा जोबोर गोरोबनाय दङ। माखासे गोरोबनाय दङ, माखासे माने स्पेलिंनिल'सो डिफारेन्स थागोन आरो। बबेबा टनि जायगायाव द थागोन, नङा होमबा? बबेबा सनि जायगायाव ह थागोन, बबेबा का थागोन, खा थागोन, बेबायदि आरोना। बर'आव माने बेबायदि गोबां दालाय दासा जाबोनायखौ जों नुदों। आरो बिबो मा नोंथांमोना सानना नाय, डिमासाया जोबोर गोजानाव गैया। डिमासाया डिमापुराव दङ आरो डिमासाया जोंनि आसामावबो दं, जोंनि आसामावबो दं। थेङाल कसारिया जेबो गोजानाव गैया, आसामावनो दं। सन'वाल कसारियाबो गोजानाव गैया, आसामावनो दं। राभायाबो आसामावनो दं, बर'आबो आसामावनो दं। एसेबां खाथि खाथि थानानैबो जों बोरै डिफारेन्ट डिफारेन्ट जाबोखो? Same variant, same DNA, we have the same DNA। माने सेम डिएनए थानानैबो जों बोरै डिफारेन्ट जाखो? बेफोरबो जाबाय मोनसे समनि बै जोंनि आसामखौ खुंफैनाय गाग्लोबग्रा हारिफोरनि फाव फान्दायनायावनो जाजोबदों नामा, बेबायदि नांखाङो। बबेखानि बेयो आर्किअलजिस्ट, जायफ्रा एन्थ्रपलजिस्ट, बिसोरसो मिथिगोन बे बोरै जानो मोनखो। जायफ्रा राव बिगियाननि पन्डित, बिथांमोना मिथिगो। थेवब्लाबो बेवहायबो माखासे पलिटिकेल माखासे खैसारबो थानो हागौ समनि फाखनाव। खारन जारिमिनखौ सोर लिरो? जाय दावहायाव देरहायो जारिमिनखौ बिसोरसो लिरो, जाय जेनो बिसोरनि जारिमिना गोमायो। बेनो रियेलिटि। बर' हारियाव बेनो जाबोदों गोदो गोदायनिफ्राय। स' बेबायदि। आरो दिनै जों मा नुदों? जों दिनै गावनि एसटिखौनो गुबुननो एसटि होनायाव आंहा अबजेकसन गैया, बेबायदि बुंग्राबो मानसि जोनोम जाबाय जोंनि गेजेरावनो। सानना नायदो, दुखुनांथाव बाथ्रा। जिकुनु प्रकारै सासे बर' मानसिया बे भाषाखौ पलिटिकेल सार्थनि थाखायबो बुंनाया मोजां नङा होननानै आं बुंगोन। एनअसि हरबाबो हराबाबो ओरैनो बुंनायाबो महापाप होननानै आं बुंगोन। बर' जातिनि थाखाय बेयो साव होनना बुंगोन। खारन बर' जातिनि सार्थजों बुंनाया साफ्रोम बर' मानसिनि मोनसे दायित्त'। खारन गुबुननो एनअसि होनायाव आंहा हेंथा गैया, बेखौ होननो नाङा। आंनि बादिबा गुबुननो एनअसिखौनो होनाङा, बेबायदि बुंनांगोन। जों बुंनायखौ लानाय लायैया जोङो प्रटेस्ट खालामनानै होबथानो हानाय हैया उननि बाथ्रा, नाथाय जों एनअसि होआ, बेबायदि जानांगौ जोंनि साननाया। बे जाबाय आंनि साननाय। स' बिदिब्ला जोंनि गेजेराव बहुद बदन बरफुकन उजिबाय नामा? बदन बरफुकन, आहम फोलेरनि सुथुर, आसामनि सुथुर जायखौ बुङो ना, बर्थमान बेखौ आसामनि सुथुर होनना बुङो ना। स' बदन बरफुकना दिनै सोरनि खुगायाव फैदों? जोंनि हारिनि मानसिनि खुगायाव फैदों। आरो जोंनि हारिनि सासे दैदेनगिरिखौनो बेबायदि बुंनो गोनां जादों, बे जोबोद दुखुनांथाव। जेरै जोङो जुदि माइथ'लजिनि बाथ्रा बुङोबा, जेरै माइथ'लजिनि बाथ्रा बुङोबा जों बिभिखन ना, बिभिखनखौ होनना बुङो ना, हर खत्रु रावण बध, बेखौथ' नोंथाङा मिथिखागौ। स' बेबादि जेरै बिभिषनखौ बुङो, थिग बदन बरफुकनाबो जाबाय आसामनि सासे बिभिखनमोन, बेबायदि आरो बाथ्राया। स' नोंथांमोना निस्सय बुजिबाय जोंनि बर' हारियाव माखासे बदन बरफुकननि जोनोम जाबाय, आं बेबायदि बुंगोन। गोदोनि समावबो दङमोन, दानि समावबो दङ, आं बेखौनो बुंगोन।